भीगे हाथ में। कौन कौन आ रहा है मेरे लाइव स्ट्रीम में? मेरा सर कहाँ पे अभी? अब तो पक्का ले रहे हो, उस सीजन में लेगा ना। हाँ, हेलो लोगोफोर, सोर सोर दं? गैया माथो, नोंसोरलाय दासिमबो रावबो फैया। सोर सोर दङ लोगोफोर, फैलायदों। लाइभ स्ट्रीमाव फैलायबाय। नोंथांमोना फैलायदो, रावबोआनो फैया माथो। सोर सोर दङ लोगोफोर, कमेन्ट खालाम।
बिदिबो जाया नर्थ फरेस्ट रावबोआनो फैयाबोला आं बोरैहाय रायज्लायनो दे नोंथांमोनजोंहाय कमेन्टबो खालामाबा बोरैहाय रायज्लायना दे आं कमेन्ट खालाम लोगोफोर सोर सोर दङ वेलकाम टु माय लाइभ स्ट्रिम प्लिज कमेन्ट मी सोर सोर दङ प्लिज अननानै कमेन्ट खालामदो सानजौफुंथिंनि दसे सम रायज्लायनोसै नोंथांमोनजों आं नामा सोर सोर फैदों आंजों लोगोसे सोर सोर दङ नोंथांमोना बयबो हेफाजाब खालामदो लोगोसे कमेन्ट खालामदो नोंथांमोना कमेन्ट खालामबोलासो आं नोंथांमोनजों रायज्लायनो गोसो जागोन बा बेबायदि भिडिअखौ लाबोबाय थानो लुबैगोन आरोना अननानै सापर्ट खालामदो बयबो बे माथो डन्ट लाइकसो जाबाय नामा नोंसोरलाय दिनैलाय मानो फैमाराखै रावबोलाय कमेन्ट खालामाबाथाय रावबो जानाय नोंथांमोना रावबो रायज्लायनो गोसो गैया नामा दिनैलाय कमेन्टबो खालामा रावबो फैयाखै माथो सासे सानै फैदों दिनै थांफिनजोबदों सोर सोर दङ आरो गाहाम मा जाखो लोगोफोर गोसोआ उरां फारां बरिं मोननायखायनोथ' नोंथांमोनजों दसे लाइभ स्ट्रिमिं खालामबाय नोंथांमोना फैया माथो रावबोआनो फैया
आज मैं क्या हुआ है आज मैं अब क्या हुआ है मानो कमेन्ट खालामाखै नोंथांमोना रावबो कमेन्ट खालामनो आज मैं ऊपर बाबा बै माथो नोंथांमोना रावबोआनो फैयासै एथ' मोजां नोंथांमोननि सेराव लाइभ स्ट्रिम खालामदों आङो ओरैबायदि नोंथांमोना रावबोआनो फैया माथो मोजां मोनदोंना नोंथांमोना दिनै आं हमनो हायासै माने बादलों पे हम दिनै आंखौ नायग्रा कन्स खालामग्रा रावबो गैया नामा
नोंथांमोना आंखौ दिनै हेफाजाब होदियाना रावबो बेखायनो आं गाहाम नाङासै आरोना आं 1 मिनिटसोआव लागै नोंथांमोनखौ नेबाय नोंथांमोना रावबोनो हेफाजाब होआसै माथो। ओंखायनो आं दायो दोनथ'नो सानबाय आरोना लोगोफोर।